97% लानाय बा फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनो थाखाय खाबु मोनदों। सिरि सिरि गोसो सिङाव लाजिनायबो मोनदों आं। दिनै आं 3rd डिभिजन जानानै नोंसोरखौदि बरायनो खाबु मोनदों बा आंखौ लेंहरदों। दा मोननैबो आंनाव मोनसे साननाय फैदों आरो फिलिं। आंथ' दिनै 3rd डिभिजनसो, खिन्थु आं दिनै डिस्टिंसन लाखिनाय मानसिफोरखौ बरायनो थाखाय लेंहरजालायलायदों। बे मोनसे साननो गोनां बिराद बाथ्रा आरो। दा जेखियानो जाया, सिगाङाव बिबुंथिगिरिफ्रा गोबां बुंलांबाय जोंनि बर' बिजोंनि सोमोन्दै, जोंनि स्कुलनि सोमोन्दै, रांखावरिनि सोमोन्दै, माबायदि फरायनांगौ, माबायदि लाइफआव साक्सेस जानांगौ बेफोरनि सोमोन्दै बुंलांबाय। आरो एमएलए सार, स्पेसियेलि एमएलए सार, एमसिएलए सार बिथांमोना बुंलांबाय 5,000 फैसा होजोबगोन। सोरबा सोरबाथ' बिराद खुसि जानानै दं जानो हागौ, आंहा मबाइल बायनो मोनसिगोन। नंगौना नङा? कलेजाव एडमिसन लायोबा मबाइल बायनो मोनसिगोन बा बिउटि पार्लाराव थांनो मोनसिगोन सिख्लाफ्रा। आरो जोंना दाख्लैसो CM सारा जोंना मोनसे स्पिच होबावदों। गासिबो माने फरायसा फरायसुलि जा फार्स्ट डिभिजन मोनदों मेट्रिक पास जाग्राफोरनोबो स्कुटि होगोन। दा बिदिबाथ' बिराद मोजां, नोंसोरनि थाखाय स्कुटिबो मोनगोन, प्लास एमएलए एमसिएलए सारमोनाथ' फैसा होगोन, बेजों मबाइल बा स्कुटि मोनगोन। सेंग्राफ्रा साननो हागौ जोंहा जेबो मोननाय नङा, बाइक गैया मा गैया, सिख्लाफोरनोल' होदों। दा बेफोरबायदि साननायबो जानो हागौ नोंसोरनाव। जायखिजायानो बेफोर बेलेग खोथा, आंनि बुंनांगौनि बाहेरायाव खोथा। जायखिजाया एमएलए सार बुंनायखाय आं नोंथांमोनखौ ओरैनो बुंबाय। दा आंखौ बर' बिजोंजों फरायनायखाय आंखौ दिनै बाव लेंनानै लाबोदों। आरो एमएलए सारा दहाय सिगाङाव गावनि बुंनायाव बुंदों आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सखौ जाहाथे नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होयो, जाहाथे नोंथांमोना बेनिफ्राय थुलुंगा मोनो। बेनिखायनो आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स, आं माबायदि फरायनानै दिनै आं APSC पास जानानै दिनै बर्थमान माने भिडिअ कर्सखौ आवगायनानै दं, बेनि सोमोन्दै आं नोंसोरनो बुंग्रोगोन। बेनि उनाव आं नोंसोरखौ पार्सनेलि जेनेबा केरियारखौ माबायदि चुज खालामनांगौ, थांखिखौ माबायदि थिग खालामनांगौ बेनि सायाव बुंगोन। आरो माबोरै जोङो लाइफआव साक्सेस जानांगौ बेफोरनि सायाव बुंगोन। दा आंनि पार्सनेल लाइफ एक्सपिरियेन्सखौ आं नोंसोरनि सिगाङाव फोरमायनो लुगैदों। सिगाङावनो गोबाङानो मोनथिबायबो जानो हागौ, इउटुबाव नुदोंबो जानो हागौ बा फेसबुकाव नुदों जानो हागौ। दा सोरबा मोनथियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आं दिनै आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सखौ बुंगोन। आंनि जोनोमा जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगाव होननाय पुलिस स्टेशननि आन्डाराव फरेस्ट भिलेज, रानिपुर फरेस्ट भिलेजाव आं जोनोम मोनदोंमोन। बे फरेस्ट भिलेजाव जोंना मोनसे स्कुल दंमोन जोंनि गामियाव। बे स्कुला भेन्सार स्कुलमोन, माने गभर्नमेन्ट स्कुल नङामोन आरो। बे स्कुलाव आङो फरायनानैहाय आङो हाइ स्कुलखौहाय आङो जलायस्रि होननाय हाइ स्कुलाव फरायहैदों। बे स्कुलाबो बै समाव माने भेन्सार स्कुलमोन। 2013आवसो बे स्कुला माने प्रभिन्सियेलाइज जादों। बे समाव जोंनि माने स्कुलनि क्वालिटिफ्रा जोबोद गाज्रिमोन। बुंनो थाङोब्ला नोंसोरथ' आंनिफ्राय बिराद एडभान्स लेभेलाव फरायनाय गथ'फोर। दिनै जोंनि समाव प्राइभेट इनस्टिटिउसनफ्रानो गैयामोन, UN एकाडेमिफ्रा गासिबो जायगायाव गैयामोन। दिनै नोंसोर UN एकाडेमियाव फरायलायनो मोनदों। जोंनि थाखाय बेफोरबायदि सुबिदा गैयामोन बा रांखावरिबो जोंनि न'खराव गैयामोन। प्राइभेट स्कुलाव हगारनो हालायलायनाय बेफोरबायदि सुबिदा जों मोनाखै। दा आङो बे LP स्कुलाव फरायनानै, जलायस्रि हाइ स्कुलाव फरायनानै आङो मेट्रिकखौ जेब्ला होदों, जोंनि समाव जोङो 30 जन ना बेसेबांबा स्टुडेन्ट दंमोन। बेनि गेजेराव जोङो 6 जनल' पास जादोंमोन। दाथ' 100% माने स्टुडेन्टफ्रानो गासिबो पास जाजोबदों। सोरबा 3rd डिभिजनानो गैया। बुंनो थाङोब्ला जोंनि स्कुला बे स्कुलजों कम्पेयारानो खालायजाया। 2nd डिभिजनानो सासेबो गैयामोन जोंनि जायगायाव। आं फरायनाय स्कुलाव गासिबो 3rd डिभिजन, 40% आंनो टपारमोन। बे स्कुलनि 40% आं टपारमोन। ओरैबायदि माने क्वालिटि, माने मोजां नङामोन आरो क्वालिटि अफ इडुकेसना। जानो हागौ माबा खारननि थाखाय जेनेबा स्कुला गोग्लैसोनायमोन, खिन्थु दा बेफोरबायदि स्टेटासआव गैला। दा माने आं फरायनाय स्कुलफ्राबो बिराद मोजां रिजाल्ट लाबोयो। बै समाव खम लाबोदोंबाबो दा इमप्रुभ जालांबाय बा प्रभिन्सियेलाइजबो जालांबाय। 2013आव प्रभिन्सियेलाइज जानानै माने मास्टारफ्राबो माने मोजाङैनो सेलारि टेलारि मोननानै दा मोजाङै माने सालायलांबाय थायो आरो। दा मेट्रिकखौ आङो 40% पास खालायनानै आं क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव एडमिसन लाफैदोंमोन। हायार सेकेन्डारियाव आं खेबसे फेल जादोंमोन। आं बे समाव माने गोदान जोंनि हायार सेकेन्डारियाव थाङोब्ला जोङो मा खालामनांगौ जायो, गोदान मोनसे मिडियामाव फरायहैनांगौ जायो। बर' मिडियामनिफ्राय डाइरेक्ट इंलिस मिडियाम। नंगौना नङा? दा नोंसोर मेट्रिक पास जाबाय, गाबोन 11आव नों एडमिसन लायोबा कलेजाव डाइरेक्ट इंलिस मिडियामाव नोंसोर एडमिसन लायनांगोन। दा जोंना स्ट्रिमानो मोनसे चेन्ज जायो।
दा जोंनि थाखाय बे मोनसे चेलेन्जिं मोनसे फेस जायो आरो बर' बिजोंजों फरायग्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय थेवबाबो आं आंनि नाजानायखौ गाराखै फेल जादोंबाबो आङो नाजाफिननानै आङो हायार सेकेन्डारिखौ आं 50% लाखिनानै आं सेकेन्ड डिभिजन पास जादों बेनिफ्राय आङो ग्रेजुवेसनखौ आङो बर' इक'नमिक्सआव मेजर लानानै माने सेकेन्ड डिभिजन 55% लाखिनानै आङो जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो हाइएस्ट मार्क्स मोनदों आं बे समाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव 55 मार्क्सआनो सबसे हाइएस्ट बे समाव इक'नमिक्स माने डिपार्टमेन्टआव मार्क्सफोरखौ बांद्राय होआ आरो बे समाव आङो मोनसे बिराद गामि गोथौनिफ्राय फैनानै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बायदियाव आङो मोनसे डिपार्टमेन्टनि टपार जालायनो हादों बे समाव आं गावखौनो गाव बिराद गोग्गानाय मोनलायबाय आरो नंगौ थेवबा माने आं खस्थ' खालायदों बा आंनि बिमा बिफा बा बिदामोना आंखौ जेनेबा बे समनिफ्राय बांसिन सापर्ट होनो गोसो जाबाय आरो बेनिफ्राय आङो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव एडमिसन लाबाय इक'नमिक्सआव मास्टार डिग्री खिन्थु आं गुवाहाटी इउनिभार्सिटियाव माखासे खारननि थाखाय बेक टेक थानायनि थाखाय आङो कमप्लिट खालायाखिसै बेनिफ्राय आङो कमप्लिट खालामैनि थाखाय आङो जोंना माखासे लोगोफ्रा मोनसे साननाय दंमोन जोङो इंलिसावबो उइकखा ग्रेजुवेट जाबाबो जेनेबा जोङो इंलिसावबो बर' मिडियामजों फरायग्रा गथ'फ्रा एसे उइक जाखायो लिरनो फरायनानै मोखास्थ' लानानैसो बांसिन मानसिफ्रानो बिए बा माने डिग्रिखौ कमप्लिट खालायो जोंबो बिदिनो मोखास्थ' लायै फरायै बिएखौ कमप्लिट खालायबाय दा इउनिभार्सिटियाव थांबा माखासे कनसेप्टखौ बुजिहैया बेफोरबायदिनि थाखायनो जोङो मा सानोमोन जेराव इंलिस सोलियो गुवाहाटीयावबोथ' इंलिसनि सोलिया एसामिससो सोलियो रायलायनाय मानाय गासिबो जोङो कमिउनिकेट जाखालायो ओंखायनो जों माखासे फ्रेन्ड सार्केल दंमोन जोङो पुने बा माने पन्डिचेरि इउनिभार्सिटियाव थांनानै फरायनोसै जाहाथे जोंनाबो इंलिसआ इमप्रुभ जानानै फैयो जाहाथे जोङो एसिस्टेन्ट प्रफेसार बायदिसिना जायोब्ला जोङो इंलिसखौ मोजाङै स्पिच होनो हायो बेफोरबायदि मोनसे जोंना साननाय दंमोन बा जोंनि सिनियरफ्राबो फरायहैदोंमोन बे समाव माने बिसोर फैनानै पन्डिचेरियाव फरायनानै पुनेयाव फरायनानै फैनानै बिराद मोजां इंलिस रायलायफैयोमोन बेफोरखौ जोंबो सानोमोन आरो होमबालाय जोंबो थांनोसै बाहायनो फरायनोसै होननानै ओमफ्राय जोङो आं बिदिनो माने एन्ट्रेन्स होबाय पन्डिचेरि इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सआव मास्टार डिग्री फरायनो थाखाय एन्ट्रेन्स होबाय एन्ट्रेन्सआव पास जाबाय फरायहैबाय एन्ट्रेन्सआव फरायनानै मास्टार डिग्रीखौबो आं मोजाङैनो खालामनानै फैबाय फार्स्ट डिभिजन 75% मास्टार डिग्री आं कमप्लिट खालामनानै फैबाय बे समाव आंनि फरायनायनि दोहौआ बांलांनायनिफ्राय बांलांगासिनो थादोंमोन माने नाजानाया दा बेनि थाखायनो आं मोजां पारफरमेन्सबो लाखिनो हादों जा बर'फोर थांदों बेफोरनि गेजेराव आं साबसिन मोजां रिजाल्ट दिहुननो हादोंमोन पन्डिचेरियाव बेनिफ्राय आङो पन्डिचेरियाव माखासे लोगो मोननानै माने सिभिल सार्भिसनि सोमोन्दै आङो माखासे आइडिया मोनबाय इउपिएससि प्रिपारेसन खालामनो थाखाय दिल्लीयाव थांनो थाखाय जोङो थियारि जादोंमोन खिन्थु माखासे खारननि थाखाय आं दिल्लीयाव माने प्रिपारेसन खालामनो थाखाय बे बोसोराव कमप्लिट जानानै थांनो हायाखै बेनिफ्राय आङो थाखा फैसा माने फेमिलियाव एथ' गैयामोन दिल्लीयाव एडमिसन लानो थाङोब्ला नोङो 1 लाखआनो मिनिमाम एडमिसन फिसखा आरो नोङो थानाय जानाय मासाव 20,000 नोङो गारखानांगोन माने भारा थागोन मा थागोन जानाय लोंनाय मासाव 20,000 प्लास नोङो एडमिसनानो 1 लाख 1.5 लाख थांखायो कचिं सेन्टारफ्राव एडमिसन लानो थाखाय दा थाखा सर्टेजनि थाखाय आङो बे माने 2013 आव आं जेब्ला एमए खौ पास जायो बे समाव आं थांथ'वासै होमबा आरो आं मुम्बाइआव मोनसे एन्ट्रेन्स होलायबाय मुम्बाइआव इन्टारनेशनेल इन्स्टिटिउट अफ पपुलेसन साइन्स होननाय मोनसे इन्स्टिटिउट दङ बाव आरो मोनसे मास्टार डिग्री खालामबावबाय मास्टार अफ पपुलेसन स्टाडिज होनो बेखौ आङो मुम्बाइआव थांनानै मास्टार डिग्री मोनसे कमप्लिट खालामखांनायनि उनाव फाइनालि आं डिसाइड लाबाय आङो न'आव रायलायबाय बिदाजों रायलायबाय बिदाया जोंना एसे बिजनेस मावो ओमफ्राय बिदाजों आं दिल्लीयाव थांनोसै कचिं लायनोसै इउपिएससिनि प्रिपारेसन खालामनोसै मा जायो जाथोंसै हायो हाया आं ट्राइ खालामबाय थानोसै नाजाबाय थानोसै होननानै आङो अब्ला आंखौ न'निफ्राय सापर्ट खालामबाय ओमफ्राय आङो बिदिनो दिल्लीयाव कचिं लानो 2014 आव आं कचिंआव एडमिसन लाफैबाय बाजिराम रवि होननाय इन्स्टिटिउट माने अल इन्डिया माने टप मोस्ट इन्स्टिटिउट होनजायो बे इन्स्टिटिउटनिफ्रायनो गोबां आइएएसफोर माने आइएएस आइपिएस बा माने सेलेक्सन जाबाय थायो आरो बयबो बेखौनो प्रिपेयार खालायो आरो बाव आंबो एडमिसन लाबाय फरायबाय जेब्ला आं इउपिएससिनि कचिं लादों बे समावथ' आंथ' आन्दायबाय आंथ' हायार सेकेन्डारिफोरखौ मोजां फरायलाङाखै बेसिक कनसेप्टआथ' हायार सेकेन्डारिफ्रावसो थायो नोङो आर्ट्स मेनानो इउपिएससि प्रिपारेसन खालामनो थाङोबा आर्ट्सआसो इम्पर्टेन्ट हिउमेनिटिस बेकग्राउन्डआसो इम्पर्टेन्ट नोङो बाव साइन्सनि माने वेटेजआ बिराद खम इक'नमिक्स हिस्ट्रि जिअ'ग्राफि पलिटिकेल साइन्स एनभाइरनमेन्ट आर्ट एन्ड कालचार बेफोरखौसो जोङो फरायनांगौ जायो दा आंथ' हायार सेकेन्डारिखौ मोजांखौनो फरायलाङाखै बाव आङो जा माने आन्दायहैबाय कचिं क्लासाव थांबाबो माने बुजिहैनोनो नागिरा आरो मा बुजायदों माने आइडियाखौनो मोननो नागिरा थेवब्लाबो आं लासै लासै माने लोगोफोरजों रायलायै मालायै कचिं क्लासखौ गोसो होनानै लेखा फरायबाय माने बिराद लेखा फरायदों जोङो
माने